खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि बिटिआर इम्पोस्टर इउटिउब चेनेलाव गिबियावनो गोरबोनिफ्राय बरायना लागोरदों लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव राजनितिनि जोंनि बिटिआरनि राजनितिनि मोननैसो आं रादाब नोंथांमोननि गेजेराव होनो होननानै फैदों लोगोफोर। दासान्दि जोंनि बिटिआरआवहाय फैबाय थानाय जेनाखि लकसभा इलेक्सनखौ लानानै गोबां राजखान्थि दैदेनगिरिफ्रा माने गावजों गाव माने ओरैनि पार्टिया ओरैनि पार्टियाव फैगोन जइन जागोन बेबायदिनि थाखायनो गोबां बाथ्रा बुंलायगासिनो दं। दा बेनि गेजेराव मोजां खबर लोगोफोर, सबसे मोजां खबरसिन दिनै होगोन आं नोंथांमोननि गेजेराव राजनितिनि मोजांसिन खबर होगोन। बेनो जाहैबाय मा लोगोफोर, बे बयनिख्रुइबो साबसिन मोजां खबरा मा जे इउपिपिएलनि साब्रै जेनाखि इएम आरो MCLA बिथांमोना थाबैनो मा जासिगोन बिपिएफआव जइन जासिगोन। बुजिदोंना? फिन बुंबावदो आङो, इउपिपिएलनि साब्रै इएम आरो MCLAफ्रा बिपिएफआव थाबैनो जइन जासिगोन। बिथांमोना माखौ दुखु मोनदों, मा मोननानै जेनेबा माबा मोनसे गोसोआव आघात मोननाय दं खोमा, जायनि खारनाव बेखायनो दिनै बिथांमोना इउपिपिएलखौ सरकाराव थानायावब्लाबो इउपिपिएलखौ जोगारनानै दिनै बिपिएफआव जइन जानो नागिरदों। बे बाथ्राखौ दिनै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव स्पष्ट बुंनानै होखाबाय। जानो हागौ कि दिनै इउपिपिएलआव इसिङारि माबा मोनसे जादों खोमा। दा बे बाथ्राखौ आं बबेनिफ्राय मोनदों, बबे सुबुंनिफ्राय मोनदों, आं नोंथांमोननो डिटेइलै होगोन आरोना। मानोना आंबो जेनेबा खोनाबाय, ओंखायनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो होनना फैबाय। दा बिटिआरआव माने इउपिपिएलनि थाखाय बिपिएफआ फेक्टर, बिपिएफनि थाखाय इउपिपिएलआ फेक्टर बिदि जानानै दङ, नङा होमबा लोगोफोर? माने राजनितिक जाहैबाय नालाय, बयबो सासनाव फैजानो लुबैयो, नङा होमबा? बयबो गोहोआव थाजानो लुबैयो, गोहोआव थानानै बयबो खामानि मावनो लुबैयो। जे समाव बै समाव हाग्रामा महिलारिया सारा दैदेनदोंमोन, बिटिसिखौ सालायदोंमोन, बे समावबो जेनेबा बिर'धि एगेन्स्ट पार्टिफ्रा माने थाजानो लुबैयो, सियाराव माने थाजानो लुबैयो, गोहोआव थाजानो लुबैयो। दा फिन बिदिनो दिनै बिपिएफ गैला, सोर जाखो? इउपिपिएलआ जालायबाय। दा इउपिपिएलआ सरकाराव थालायबाय। दा बेनिखायनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ, बयनिबो मोन्दांथिया बयनाबो समान नङा। स' बेनिखायनो सोरबा इउपिपिएलआ जइन जानाय, सोरबा बिपिएफआव जइन जानाय, बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोना खोनाया नङा, खोनागासिनो दंखायो। दा बेनिखायनो आं नोंथांमोनो होनो नागिरदों कि मानो थाखाय इउपिपिएलनि MCLA आरो इएमफ्रा दिनै मानि थाखाय बिपिएफआव जइन जानो नागिरदों? आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ ससे होनि, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ ससे नायनो हागोन। आङो भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो आं ससे होनोसै, नोंथांमोना नायबानो जाबाय। आङो दाना होनोसै। साब्रै इउपिपिएलनि नेताफ्रा थाबैनो बिपिएफआव जगदान जागोन। जे दा बिथांमोननि माखासे नेताफ्रा जोंजोंसो कन्टेक्ट खालामदों। आं इतिमধ্যে बुंबाय, इएम आरो MCLA साब्रै इउपिपिएलनि नेताफ्रा थाबैनो बिपिएफआव जगदान जागोन। बिथांमोननि मोनसे पलिटिकेल स्ट्रेटेजि जे बिपिएफ दोलोनि नेताफोरनि गेजेराव माबोरै कनफिउजन लाबोनो, बेखौ बिथां रनजित बसुमतारिया परबरजरायाव बुंग्रोदों जे गावहालायनो परबरजरायाव दारायसिगोन, आंलायनो आंनि समस्तियाव इउपिपिएल जानानै दारायगोन। बेनि उनाव जेब्ला आं काउन्टार खालामबाय जे जि इउपिपिएल दोलोआ दिनै बिटिसिजों सृष्टि खालामनाय बिटिसिखौ धंस खालामबाय, 40टा डिपार्टमेन्ट लाबोनायाव 16टा मेजर डिपार्टमेन्ट, एडुकेसन, PWD, हेल्थ, एग्रिकालचार, इरिगेसन बायदिसिना डिपार्टमेन्टखौ हरफिनजोब्बाय। बिटिसिआ दिनै पावार गैला खालामबाय। बे दोलोआव आं मानो थांदों? जि बिटिसिआ साख्रि होनो हायोमोन, 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होयोमोन, बोसोरफ्रामबो जोङो 1000 2000 मानसिफोरनो जों साख्रि होदोंमोन। दिनै 3 बोसोर जाबाय, बे इउपिपिएल गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो सासेबो जोंनि बिटिसिनि गथ'फ्रा साख्रि मोनाखिसै। बे दोलोआव मानो थांनो? जोङो बिटिसिखौ सालायनो थाखाय नोंथांमोना खोनाबाय लोगोफोर, नङा होमबा? नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा? दासान्दि माने बिपिएफआव बिराद जइन जागासिनो दङ। बिथांमोना जाहैबाय मा इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिजेपिनि दैदेनगिरि, कंग्रेसनि दैदेनगिरि होनना बुंदों। बिथांमोना गोबां दिनै बिपिएफआव लोब जइन जागासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दंखायोखा। स' आंनि गेजेराव राजखान्थि रादाबा बेनो लोगोफोर, बे मोनसे बिराद गिदिर फेक्टर जानो हागौ इउपिपिएलनि थाखाय। मानि थाखाय दिनै इएम एबा MCLAफ्रा दिनै हाबनो नागिरदों, बेखौ जोङो फैगोन समावसो मिन्थिगोन लोगोफोर। दा बेनिखायनो आं नैबेल' सुंद' जेनाखि रादाबखौ आं जे नोंथांमोननि गेजेरावहाय होबाय आरोखि लोगोफोर। नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि सायाव सोनारबाय। मानो होनना बुङोबा राजनितिनि बाथ्रायाव माबोरैबा पाब्लिकफोरनि गेजेराव बिसास खालामनो हायो, इउपिपिएलआबो बुंगोन, बिपिएफआ बुंखागोन, नङा होमबा? बिपिएफआ बुंगोन, इउपिपिएलआ बुंगोन, बेबो बुंगोन, बेबो बुंगोन। खिन्थु
मेन बाथ्राया मा जों बेखौ मिथिथ'आ आरोना लोगोफोर रेभिनिउ बेखिनिखौनो कालेक्सन होबाय आं खालायोमोन जोङो थेंक इउ